खुलुमबाय बे समाव दङ आङो बडलेण्ड रादाबनि स्टुडिय'आव एमबि मैखोम बडलेण्ड हायुङारि गौथुम आयेनारि आफादनि रां बावजा जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। बे आयेनारि रां बावजा जथुम्मायाव गाहाय मावफुं सोद्रोमाखौ लाफानानै गासै मावफुं सोद्रोमा आरो सोद्रोमा बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे रां बावजा जथुम्मायाव सोंनाय फिननाय खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांखौ रां बावजा जथुम्मायाव बाहागो लानायखौ नुनो मोनाखै। बे खेबनि रां बावजा जथुम्माल' नङा, जेब्ला 2020 मायथाइनि 15 दिसेम्बर सानखालिनिफ्रायनो प्रमद बर' दैदेननाय गोदान सरकार सालायदोंमोन, बै समनिफ्रायनो दिनैसिम बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बडलेण्ड हायुङारि गौथुम आयेनारि आफादनि रां बावजा जथुम्मायाव बाहागो लानायखौ नुनो मोनाखै। जायखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथां प्रमद बर'आ बुंदों दि जाय साननिफ्राय बिटिआर सरकार दाजादोंमोन, बै समनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लियाव आगान होफेराखै। सासे दैदेनगिरिया जुदि 4 बोसोर एसेम्ब्लियाव थाङाब्ला रायजोनि थाखाय मा खामानि मावनो हागोन? हाग्रामा महिलारिया 35 लाख बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया नामा? गावनि बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया नामा? नाथाय बाहेराव थानानै सरकारनि हेंथायै गाज्रि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों हाग्रामा महिलारिया। दिनैनि समाव बयनिख्रुइबो इरेसपन्सिबलसिन राजखान्थिगिरियानो जादों हाग्रामा महिलारि। बेबायदि मानसिया माबोरै राजखान्थि खालामनो हागोन? बे गोख्रों बाथ्राखौ बुंदोंमोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। दिनैसिम खनसेबो हाग्रामा महिलारि बिथांखौ रां बावजा जथुम एबा एसेम्ब्लिनि जथुम्मायाव बाहागो लानायखौ नुनो मोनफेराखै। नाथाय मानि जाहोनाव हाग्रामा महिलारिया बाहागो लायाखै? ना बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनायाव सरकारजों मदद होफानो गोसो गैया नामा हाग्रामा महिलारिया? प्रमद बर'नि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि खामानि मावनायाव मदद होनो गोसो गैया नामा? ना भारत हादरनि डेम'क्रेटिक नेमखान्थिखौ मोजां मोना नामा हाग्रामा महिलारिया? जानो हागौ रायजो राजाफोरनि गोसोआव बेफोर सोंलुफोरा सिखांदों। गमामायैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दं। नाथाय खनसेबो बिटिसिनि बाजेट सेसन जथुम्मायाव हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथिफैयाखै, बाहागो लाफैयाखै। जानो हागौ प्रमद बर' दैदेननाय सरकारानो साबसिन खामानि मावगासिनो, जायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि खामानि मावनायाव जेबो अजद होनांगौ गैया। बेनि सायाव नोंथांमोना मा राय होगोन बेखौ नोंथांमोननि सायाव हगारनानै होनाय जाबाय। ক'বলৈ মোৰ দুখ লাগিছে যে আজিৰ সময়ত পলিটিচিয়ান ভিতৰত সবচে ইৰেসপন্সিবল পলিটিচিয়ানটো হ'ল হাগ্ৰামা মহিলাৰী। দুনিয়াৰে সবচে ইৰেসপন্সিবল পলিটিচিয়ান। 2020 চনত ইলেকশ্যন জিকিল, তাৰ পৰা আজিলৈকে চৰকাৰ বনাবলৈ সিদিনা মানে কাজিয়া কৰিবলৈ এছেম্বলিত আহিল, 2020ত আজিলৈকে একবাৰো ভৰি নিদিলে। এজন পাব্লিক প্ৰতিনিধিয়ে এছেম্বলিত 4 বছৰ নাযায়, প্ৰমোদ বৰক বেয়া পায়, এইটো বেলেগ কথা। প্ৰমোদ বৰৰ মুখ চাবতো আহিব নালাগে নহয়। আপোনাৰ পাব্লিকৰ প্ৰতি বিটিচিৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে কথা ক'বলৈ নাই নেকি? আপোনাৰ নিজৰ সমষ্টিৰ মানুহৰ কাৰণে কথা ক'বলৈ নাই নেকি? তো কেনেকৈ ৰাজনীতি কৰিব এনেকা মানুহবিলাকে? আড্ডা মাৰিবলৈ বহুত সময় থাকে, মদ খাই ফুৰিবলৈ বহুত সময় থাকে, এছেম্বলিত 1 ঘণ্টা আহিবলৈ সময় নাই। কি পাব্লিক লিডাৰ দেখাব বিচাৰিছে? কি পাব্লিক লিডাৰ দেখাব বিচাৰিছে? সো এই কথাবিলাক আজি বিটিআৰৰ 35 লাখ নাগৰিকক মিছলিড কৰিবলৈ তেখেতসকলে এই কামবিলাক কৰিব নালাগে। সব কথাৰ এনসাৰ আছে আমাৰ তাত। 70 বছৰ চৰকাৰ চলাইছে আপোনালোকে, কিন্তু আৰু ভাল চৰকাৰ চলোৱা নাই। এই সময়ত হত্যা, হিংসা, কিমান কি কথা হৈ গৈছে। বিভিন্ন যিবিলাক বড়োলেণ্ডত কোনোদিন নোহোৱা কালচাৰবিলাকো আপোনালোকে এই 70 বছৰত আনি থৈ গৈছে। জুৱা, মদ, ভাং, কিবা কিবি যিবিলাক আমি পাব্লিকলি উচ্চাৰণ কৰিবলৈ টান পাওঁ, তেনেকা কামবিলাকো আপোনালোকে কৰি গৈছে। বিটিচিত এনেকা কালচাৰবিলাক বড়ো সমাজতো নাছিল, বিটিচিতো নাছিল। আৰু আজি এই সকল মানুহে পাব্লিকলি মিটিংবিলাকত বহুত ডাঙৰ কিছুমান ল'ৰাবিলাকক লগাই পেলাই কৈ আছে যে এইটো কৰোঁ, এইটো কৰোঁ, এইটো কৰোঁ। চিঞৰিলে সত্যটো শেষ হৈ নাযায়। সত্যটো সত্যই। যিমান চিঞৰি কওক, যিমানে মিছলিড কৰিবলৈ শেষ, মোক চেণ্ডেল মালা আলক ৰাতিপুৱাৰ পৰা গধূলি ছ'চিয়েল মিডিয়াত, তাত সত্যটো শেষ হৈ নাযায়। সত্য ইজ সত্য। আৰু আমি আপোনালোকৰ নিচিনা বিটিচি দখল কৰিবলৈ অহা নাই। আপোনালোকে 17 বছৰ দখল কৰি খালে, লুটি-পুটি খাই শেষ কৰিলে। আমি 1 মিনিট 1 ছেকেণ্ড বিটিচিৰ ৰাইজক সেৱা কৰিবলৈ আহিছোঁ। আমাৰ মাসকলক, আমাৰ ভাই ভনীসকলক, আমাৰ ডিজেবলসকলক, আমাৰ খেতিয়কসকলক, আমাৰ বড়ো, অসমীয়া যিমান জনগোষ্ঠী আছে, বঙালী, মাইনৰিটি, কোচ ৰাজবংশী, সূত্ৰধৰ, আপুনিতো জনগোষ্ঠীবিলাকৰ নামো ক'ব নোৱাৰিব, মোৰ তাত চব লিষ্ট আছে। এই গোটেইখিনিক মানে আমি সেৱা কৰিবলৈ আহিছোঁ। আৰু আপোনালোকৰ দখল কৰা মনোভাৱ, দখলদাৰীয়ে
কেতিয়াও ভাল সেৱা কৰিব নোৱাৰে সেৱা কৰিবলৈ আহিব লাগিব তো এই কাৰণে ৰাজনীতি অহাকালি কোনে হ'ব কি জানে বহুতবাৰ মোক প্ৰভোক কৰি আছে যে চ্যালেঞ্জ কৰি অমুক কথা কওক তুমুক কথা কওক আপোনালোকৰ নিচিনা ভয়াতুৰ আৰু পলায়নবাদী মানুহ পৃথিৱীত নাই সাহস আছে যদি এই 3,500 কন্ট্ৰেক্টৰক পইচা দি যাব লাগিছিলে আপুনি ফান্ড দি পেলাই পেমেন্ট কৰি যাব লাগিছিলে কিয় ঠগাই গল নিজৰ দাদা ভাইবিলাকক আমি ইউপিপিএল বিজেপি চৰকাৰত 5 বছৰত আপোনালোকে চাব 5 বছৰৰ পিছত কোনো এজন মানুহে আমাৰ কাৰণে টুপনি হাৰা হ'ব নালাগে কোনো এজন মানুহে আপোনাৰ কাৰণে টুপনি হৰণ হ'ব নালাগে হৰণ হ'ব আপোনালোকৰ নিচিনা মানুহবিলাকৰ কাৰণে मोनसे गोजोनथाव रादाब गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाब बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि देग्लायनि आंगो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों बे बैसागु हानजा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौबो होखानाय जादों बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन जेरै खाम जथा सेरजा सिफुं गंगोना थरखा जाबस्रिं बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन मोसाखावरिफोरा साब्रैनि बाङाइ जानो मोननाय नङा बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा बादायलायनायनि खालारा 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम आरो फिथाइखौ फोसावगोन 15 मेआव मोनसे शेयाराव 10 नाम्बार मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नाम्बार जायना बांसिन बेनो देरहागोन होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन भिडिअ'खौ मोनानि 8 रिंगायाव बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों हगारनाय जागोन मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400 आव दैथायहरनांगोन मोसागिरि दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुं आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां होनाय जागोन गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गावनि हानजा मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400 बेवहाय दैथायहरनो हागोन